Hello everyone, welcome back to my YouTube channel. फैलायबाय गोदान भिडिअ लानानै नै दा जोङो दुब्लियावसो दंफैयो गाबोनो काति गासा सावनायनि माने एडभान्स जोङो दिनै माइखौ नायग्रोनो फैबाय बोरैहाय मोजां जादों बोरै मोजां जायाखै ओरैनोथ' माइयालाय अखा मोनैनि थाखाय जोबोद गाज्रि जाखानानै दंमोन अब्लाबो जा एसे मोजां जादों बेखौनो नायनोसै ओमफ्राय गाबोनो नेमखौ फालिनोसै स' नै आंजों लोगोसे जा बुरैबो दंफायो हायलुलु थाबायलांबाय थादों नै बुरैया माइजोंनो समान समान दंग'फोरनि माइया गोजौ गोजौ जादों ओमफ्राय बे गोजौ गोजौ माइनि समान समान आरो आंनि बुरैया हाइटआ गोजौआ स' दा जोङो जोंहानि हानि माबाखौ मोनथ'वाखै थांबाय थादो मोनां मोनां जाथारबाय बेहाय मोनोबा नायनोसै माबायदि जायो माइखौ नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे माइ नायफादो गोबांथ' दुब्लियाव ओंखारा नालाय दुब्लियाव ओंखारिफोरा ओरैनो डाइरेक्ट नायबानो जाबाय भिडिअफोरावनो नायबानो जाबाय माबाखौ माइखौ नै ओमफ्राय बिराद साफा नुयोलै नै दुब्लियाव जाय जाय ओंखारा नायना लाबानो जाबाय एकदम बिराद साफा नुखायो दुब्लिफोरखौ नाय ओरै नैबे खैथा थिलिमोन खोथिया थिलिनिफ्राय ओरै सानजाहा नांजाबनाय बेनो जोंहानि ओमफ्राय बै टावार सिङावबो जोंहानिया दे लोगोफोर नायलांबाय थादे ओरैनो बुरिया गोलियां जादों ओमफ्राय नै लोगोफोर बेखिनिखौ हानानै गारनांगौ जादों मोसौ बोरमानो होनांगौ जादों बेखिनिया ओरैबायदि गाज्रि जादोंमोन अखा मोनैनि थाखाय बेफोरबायदिनो ब्लाइट नांनाय बायदि जादों गेजेर गेजेर माथो जासाबदोलाय आहा माबे अ लुवारनि लुवारानो थाङाखै नामा आरो बाबावदो मासे बाबावदो हुगारना नाय है जाबोरदो फाग्लासो एसेबां लेथ्रा एफा लेथ्रा बुस्थु बेफोरो है थैयानो आधा लिटारसो थांबाय खोमा नै बिदि ब्लाइट नांदों आरो ना बिदि गेजेर गेजेर ब्लाइट नांदों ओमफ्राय बाखि ओरैनोलाय मोजां जादों हामसाबदों माथो नै बे खुन्थायाव गाखोना नाहरबावलायनोसै आं ओइ गोजौ जानिया ह जादों एसेबां बेया जायाखै आफादा हामसाबदो नै बुरियाबो हामसाबदो आइदै ओइ गोलैनोसै बाला आइदै लोगोफोर एबारो खस्थ' मस्थ'नो 13 बिगा मावदोंमोन नाथाय बोथोरानो बोरैबा खालामना होनानै दा बोरैबा जाजोब्बाय आरो जाद्रायाखै नङा जानायालाय जादों अखाखौ नांगौ समाव मोनाखै अब्लाबो एसे एला माने जादों जेसेबां जानांगौ जायाखै होमब्लाबो जादों आरो स' दा नै बेलेग मोनसे पार्टआव नायलायनोसै 2.5 बिगाखौ फै बुरै फै आंनि खिथौ फै नैबे खुन्थानिफ्राय बोरै खुन्था नुवाखै दे नैबे खुन्थानिफ्राय ओरै नायदो थांदों बांद्राय ओरै गाज्रि जायाखै बाराद्राय गाज्रि जायाखै हामदों रोंसाबगोलै खेथि मावनो हागोन दस' मावफेरा एबारसो मावदोंमोन हाबा गोदान जानायलाय एबारो फादाराबो खेथिखौ एसे बारायना होदोंमोन बन्दकआव लालायनानैबाबो मानसियानो बाराद्राय खस्थ' मावनायदो बेमारसो जानानै दा थैलायलांबाय नायदो फादारनि खस्थ' जोंनि खस्थ' बिनि फिथाइया माबायदि जायो लोगोफोर बांद्राय गाज्रि जायाखै एसे हामसाबदों स' बेनो लोगोफोर
दुब्लियाव फैनाय माइ नायफै लोगोसेनो गाबोनो खाथि गासा सावनोसै आइ लोखिखौ गोसोखांनानै मोजां जाथोंसै। स' लोगोफोर भिडिअआ बांद्राय गोलाव खालामखाया आरो बे ओरैनो मोनसे फिसा भिडिअ टाइम पास खालामनाय बायदिसोखा। अब्लाबो जाय जोबजासिम नायदों रोजा रोजा साबायखर। आरो बारा गोबाव गैला हानो थाखाय नैखिनिया मोनग्रोबाय माथो, बेखिनिया मोनग्रोबाय नै जाथ'वाखै। स' 15 दिनसोनि उनावनो हाजासिगोन बियो। नाय हेलौ हाय डार्लिं, बहा थांदों? स' लोगोफोर जोङो थांनोसै दुब्लिनिफ्राय ओंखारलांबाय। थ' नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। लोगोसेयैनो नोंथांमोना सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो भिडिअ माबाखौ चेनेलखौ। बिदिनो गोदान गोदान आपडेट गोदान भिडिअ लाबोगासिनो आङो। स' थेंक इउ एन्ड टाटा बाय बाय। जोब्बाय भिडिअआ।